सालाकाथि दख'रा एबसुनि मोनसे गिदिर जाफुंसारनाय। सुदिबा दिल्ली एफसीआव ट्रायलनि थाखाय सालाकाथि दख'रानि 4 गेलेगिरिफ्रा सायख'जादों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गेरेमसा बर' माहारि दानाय सिमां आरो एबसुनि बड'फा गोजोनथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै सालाकाथि दख'रा एबसुआ 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर फोरोंथाय मावबादाखौ होबोबाय थादों। बेबायदिनो एबसुनि बिथोन बायदियै थांनाय 2024 मायथाइनि बड'फा गोजोनथियारि सोलायनाय मावथांखि बायदियै सालाकाथि दख'रा एबसुनि बानजायनायाव खुंफुंजानाय 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर फोरोंथाय मावबादायाव बाहागो लानाय गासै 4 गेलेगिरिया सालाकाथि दख'रा एबसुनि कचिं केम्पनिफ्राय सुदिबा दिल्ली एफसीआव ट्रायलनि थाखाय सायख'जादों। मख'नो गोनांदि गेलेगिरिफोरखौ दिल्लीसिम लांनायाव गोबां रांनि गोनांथार जायो। बे बिथिंखौ नोजोर होनानै सालाकाथि दख'रा एबसुनि गोब्राब नाजानायाव दिनै एनटीपीसी बङाइगावनि गाहाय सामलायगिरि अनुराग मैता, एजीएम ओमकार नाथ आरो डीजीएम रोशन दुंदुंजों लोगोसे डीजीएम मधुर्जय चंग दख'र मोनहा मोनसे हाबाफारिनि गेजेरजों गेलेगिरिफोरनो गोनांथि जानाय गाननाय जोमनायफोरखौ गथायना होयो आरो थांनाय फैनायनि थाखाय रां अनसुंथाइ हरनानै मदद खालामो। सुदिबा दिल्ली एफसीआव ट्रायलनि थाखाय मख'जानाय गेलेगिरि फारियै क'क्राझारनि बांगालपारा गामिनि थागिरि सानदीप नार्जारी, क'क्राझारनि खान्थालगुरि गामिनि रंगिना बसुमतारी, क'क्राझारनि बिरहांगाव गामिनि निहान बसुमतारी, क'क्राझारनि दलंगुरि गामिनि कपिल ब्रह्म मोनहा 8 मार्च एबा गाबोन दिल्लीसिम रावना होलांगोन। सुदिबा दिल्ली एफसीनि ट्रायलआ फैगौ 10 मार्चनिफ्राय जागोन। बे हाबाफारियाव सालाकाथि दख'रा एबसुनि आफादगिरि दरेन नार्जारी, लोगो आफादगिरि कर्णव बसुमतारी, सामपुर दालाइसा एबसुनि आफादगिरि बिरदाव ब्रह्म आरो गेलेगिरिफोरनि दिथागिरिफोराबो बाहागो लायो। जोबोद गोजोननाय थादों बे बङाइगाव एनटीपीसी सालाकाथिनिफ्राय जोङो जिखिनाखि जोंनि गथ'फ्रा अंडार 13 नि सिलेक्शन बानायनायाव थांनाय जानुवारि 19 तारिखआव जिखिनि सिलेक्शन जादों बेयावहाय जोंहा दिल्लीयाव थांनो गोनां जादों ट्रायलनि थाखाय। दा बिनि माबायावहाय एनटीपीसीआ जोंखौ लेंहरनानै जोंखौ हेल्प खालामनाय मोनसे किट्स जेनेबा गानग्रा जोमग्रा बा फैसाबो एसे सहाय हरदों। दा बेनि थाखाय एनटीपीसी बङाइगावआव रोजा साबायखर बावहरग्रोबाय। आरो बेजों लोगोसे जोंहा नैबे सालाकाथि दख'रा आन्चलिकनि बिथांमोनाबो रोजा जोंखौ हेफाजाब होदों, मदद खालामदों। बिनि थाखाय बिथांमोनखौबो रोजा साबायखर बावहरबाय। आंथ' दा जोबोद गोजोननाय मोनदों। दा जोंनि गथ'फ्रा मोजाङै मोजां सिलेक्शन जादों आरो फैगौ समावबो बेबायदिनो बयबो मोजाङै मोजां बेबायदिनो आवगायलांबाय थादों। माने इयुननि बे माखासे फैगौ समनिफ्राबो मोजाङै मोजां जालांदों आरो बेखौनो आं मिजिंथियो। दा जोंहा दिल्लीयाव थांनानै जोंहा 4 गथ'फ्रा मोजाङै मोजां सिलेक्शन आरोबाव जानानै फैथों बेखौ आं सानो आरो। सिलेक्शन जानाय बिथांमोननि नामखौ बुंनो हागोन नामा? सानदीप नार्जारी, बिथाङा सालाकाथि बांगालपारानि आरो आंनिनो फिसाला। आरो नैबे कपिल बसुमतारी, बेहा जाहैबाय कपिल ब्रह्म सुखानजरानि, बेबो अंडार 13। ओमफ्राय जोंहा नैबे निहान बसुमतारी मुराबारि, बेबो सालाकाथिनिनो रजंगुरि। ओमफ्राय जोंहा नैबे रंगिना, बेहाबो सालाकाथि खान्थालगुरिनिनो आरो। 4 नङा होमबा? औ 4। गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम आरो HS फार्स्ट इयार आरो HS सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार शहरजों नांजाबनाय साहा फारसे साखाथि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव बड' मिडियामनि 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम साइन्स, आर्ट्स,
कमार्स स्ट्रीमाव बड' आरो इंलिश मिडियामाव एचएस फार्स्ट इयार आरो एचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय होनायजों लोगोसे गोबां उफ्रा सोलोंथायनि खाबुफोर जेरै डेली फ्री जेईई आरो नीट क्लास, जेईई नीट आरो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय फ्री मक टेस्ट, इंलिश स्पीकिंग क्लास, डेली जीके क्लास, कैरियर गाइडेंस, लाइब्रेरी फेसिलिटीज, पार्सनेल एटेंशन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थाग्रा हस्टेल बायदि बायदि सोलोंथाय खाबुफोरजों गुनगोनां सोलोंथायखौ बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मोननो हागोन। बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादाव 85% एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो बेसेन लायालासे मुं थिसनथाय होगोन आरो बिपिएल नखरनि फरायसाफोरनो मुं थिसननायाव 20% रेहाय होनाय जागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाय लानो थाखाय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। बांसिनै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बराव फोनांजाब खालाम। मबाइल नम्बर 7638008149, 6003494371 आरो 6000034997।